खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आङो माने आंनि दखानाव जिरायनानै दं ओमफ्राय आंनि दखानावहाय माने सासे गोदान क्रिएटर आरोना इउटिउब क्रिएटर माने गोदान इउटिउब चेनेल खुलिनाय सासे बिनानाव दंफैयो ओमफ्राय बिथाङा भिडिअ बानायनि आब' होननायखाय ओमफ्राय आंनि चेनेलावहाय आङो स्टार्ट खालाम प्रेक्टिस खालामगासिनो मोसानोहाय रिल्स बानायगासिनो नायलांबाय था बिराद इन्ट्रेस्टेड दे लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा जास्ट ओरैनो इन्जय एसे कमेडि लाबोबाय आङो दिनैहाय ब्लगखौहाय दे लोगोफोर जोबोद सिनायलां दे बिथांमोना माबायदि मोसागासिनो दङ नोंथांमोना आं सिरि सिरि दिन्थिखोमागासिनो दङ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन गोसो गोथारै नैबे बेलासियावहाय बरायनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ होननानै ओमफ्राय आंलाय मोजाङै दंखायो नोंथांमोनाथ' खावला भिडिअ नुबाय थाखादों जानो हागौ सोरबाफोर नायनोसो बालायलांबाय जानो हागौ खिन्थु मा खालामनो बे खामानि लोगोफोर सब समाय भिडिअ हगारनांगौ डेलि ब्लगिं नालाय लोगोफोर डेलि हगारनांगौ जायो नायनो बाबाबो गनाय नङा नोंथांमोना नटिफिकेसन थाङोबानो नायखानांगोन स' लोगोफोर आं दिनैहाय माने ओरैनो फान भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायनो हागोन आंनि दखानावहाय आंनि पार्लारावहाय सानै सिस्टार्सफोर दङ आरोखि स' आंनि फलोवार्सफोरा सोर सोर सिनायो आं ओरैनो जास्ट फानि भिडिअ लाबोबाय नोंथांमोना आइ हप स' नोंथांमोना मोजां मोनगोन आरो जोबोद सिनायलांगोन होननानै मावजिजिनो ओइ कैसे आया हिंदी में बात करो वो बुठाई निकला घर से आया मैं अभी कहाँ रहती हो मुस्तनपाड़ा क्या नाम है तुम्हारा 15 नाम क्या है तुम्हारा मेरा नाम वैसे लोग प्रेमी से जानती हो मुझे लेकिन ओरिजिनली मेरा नाम फ्रेनी है वाव नाइस नेम ब्यूटीफुल नेम बाय प्रोफेशन क्या करते हो मैंने बाय प्रोफेशन ना बोलूंगा अरे मैं भी ऐसे YouTube चैनल में ब्लॉग बनाने लगी है अच्छा कब से ज्यादा नहीं हुआ कि 1-2 महीना हो गया शायद और नाम बता दो मेरे चैनल में तुम्हारा ये YouTube चैनल का नाम फ्रेनी वाइटी ओके so लोगोफोर 내 비창고 하는 창문을 देखा बाय बिथाङाबो YouTube चैनल दङ फ्रेनी वाइटी नोंथांमोना फ्रेनी वाइटी थुनानै नायोब्ला बिथांनि लिंकखौ नुनो मोनगोन अब्ला नोंथांमोना फल' खालामब्ला बेनो ओमफ्राय जास्ट फान खालामदों बिथांमोना नोंथांमोना नायनो हागोन ना दसे देखायगोन मा मा फान खालामदों आंनि दखानाव ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय नै साबसिन अबेनि नोंलाय जारो आङो ज्योतिनगरनि मा नाम जारो नोंना आंनि नामा अनिला बसुमतारी ओमफ्राय नोङो दिनैहाय आंनि पार्लाराव मानो फैयामोन आङो स्पा खालामजाफैदों आङो आब'नाव ओमफ्राय स्पा खालामनानै माबायदि मोनखो बिराद मोजां मोनबाय सोरबाफोर बानायनो गोसोबा बानायफैनो हागोन नैबे आब'नि पार्लाराव नों दिनैहाय फार्स्ट टाइम नामा हेयर स्पा खालामनाया औ दिनैसो फार्स्ट टाइम माबायदि मोनखो एक्सपेरिमेन्ट बिराद मोजां मोनबाय बानायनानै नै बिराद मोजां मोनबाय अके जों दायो फान खालामगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय बिथांमोनखौ लानानैनो आङो एसे ब्लग बानायबाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिथाङा आंनि पार्लाराव फैदों दिनैहाय ओमफ्रायो हेयर स्पा खालामखांबाय कमप्लिट जाबाय खालामनाय मानायखौथ' आं देखायाखिसै
उनिला थेंक इउ सो माच आंनि पार्लाराव भिजिट खालामनायनि थाखाय बेनो आरो ना ओमफ्राय आं आब'खौ लोगो मोननानै माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ जेबो स्पेशल गैया जास्ट फान खालामदों रिल्स बानायदों आं बेखौनो नोंथांमोनजों एसेखिनि शेयार खालामनो लुबैनानै गोबावहाय आं एसे आगोलाव होनखाबायना नोंथांमोना नायनो बाबाबो गनाय नङा नायखानांगोन माने नटिफिकेसना थांखागोन ना माबेहाय नङा नुथुनफोरा बाय बाय प्रफेसन मा मावो नोंलाय थायो प्रफेसनथ' आङो दा ओरैनो माबा ओरैनो आङो नेटवर्किं मावो आल्ट्रा वर्ल्डआव मावगासिनो दं ओमफ्राय बेजों लोगोसे आङो इउटुब चेनेलबो खुलिबाय आंनि चेनेलनि नामा फ्रेनि वाइटि नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै दंबा खालामनो हागोन ना मा होनो जबरदस्थिथ' नङा नालाय येस माने बिथांनाबो माने फ्रेनि वाइटि इउटुब चेनेल गोदान दङ गोदान क्रिएटर बिथाङा स' नोंथांमोना फ्रेनि वाइटि लिंकआव थांनानै नायहैनो हागोन बिथाङा फानि भिडिअ लाबोगोन मोजां भिडिअ लाबोगोन ब्लगिं खालामगोन डेलि ब्लगिं स' बे दंफैयो हिसाबै आं नोंथांमोनजों एसे देखायबाय माने मा खालामबाय थानो मा बुंबाय थानो होननानै आङो जास्ट बिथांमोन फैनायखौनो नोंथांमोनजों श' खालामनाय जाबाय बाखि खबर सबर थिगानो दं थिगानो ना ओमफ्राय नोंनि ब्लगिंआ मा लेंगुवेजआ बर'आनो नामा बर'आनो बेस्ट ना गावबा गावनि लेंगुवेजजों बानायनांगौ बाट बिदि नङा कि बर' चेनेल होननानै खालि बर'ल' रायज्लायगोन बे नङा माने मालाबा समावहाय बिदिनो हिन्दी एसामिस सोब रायज्लायनांगौ जायो मानोना एसे दस्रा हारिफ्राबो नायनानै जाहाथे बुजियो नङा होमबा स' लोगोफोर बेनोमोन आंनि दिनैनि फाना बिराद फान खालामबाय दायो नुगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला नुलांगोन आरो जोबजासिम नायाब्ला नुलांनाय नङा बाबा আহিছে কাকু কেইটাত আহিছা কেইটাত আহিছা এতিয়া কি দিয়া খাই আহিছা আজি নিৰামিষ নেকি मंगलबारर कारणे आंनि खाथिनि दखान बियो लोगोफोर ओमफ्रायो बेकारिबो दङ नै बेकारि दखान पुरा फ्रेश खाना मोनो सब फ्रेश ना भाइटी खावाটো কোনো মানে কিবা নাপায় না মানে বাসি बुस्तु बिक्री नकरे ना एकदम फ्रेश लोगोफोर इभिनिंफ्रावहाय साहा था लोंनोबा फैनो हागोन नोंथांमोना बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय दिनैहाय बे काकुर हल की दुकान काकु पान दुकान आरो बायदिसिना मोनो होनसाय ओइ काकु बायदिसिना मोनो होनसाय फट' बायदिसिना मोनो आंनि दखानाव नोंसोरो आंनि दखानाव हाबफै थेंक इउ चलो बाजाराव थांनो नागिरदों मैगं लायब्रबनो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै खावनै गाखोनोसै दा गाखोबाय थांगासिनो लोगोफोर बार गुसु खोलो बार मावजि बुन्दि बायदि नोंसोर सिलायनानै जाथा आगा हुखाखौबो थांगासिनो अब्ला लोगोफोर जोङो एसे नांगौ बुस्थुफोरखौ लायनो थाखाय बेक साइडआव जिरायनानै दङ स्कुटियावहाय बाराबो बुस्थु नांगौ गैया इम्परटेन्ट बुस्थुआ जोबनानै दङ नायलांबाय थादों ना नोंथांमोना आंनि ब्लगखौहाय ओमफ्राय स्कुटियावहाय साथा हमनो मानो दिगदारखा
फाइनालि मोनफैबाय बाजारावहाय ओमफ्राय दायो हाबनोसै सिङावहाय बिजों हाबना बैजों हाबनो बेजों हाबना बैजों ओरैजों हाबनोसै थ' सौफैबाय आरोना बाजारावहाय ओमफ्राय र' हाबनि अब्ला सिङावहाय मा मा लानाय जायो जिसिसो माथो मानि दै गोलैबाय थाखायोबा नों मा मा लायो होनदों आं गयखौ लाहैग्रोनोसै नैबेना थाइबेंआ मोजां मोजांथार आं गय लाग्रोनोसै फालौ सुपारि टेटु 100 गय लाग्रोबाय गय पान दिबि बांला फाला बांला पानी पूरी আছে দেখো बांला पान मा लानो मा मानो थोन आं मैथा लानो ओइखौ लायाहाय मैथा लानो मैथाखौनो दिनैसो मोनगासिनो बे मा बुस्थु मोदोमफुल बिबार दंखायोहाय बिफाङाव बे मेवाया गोदै जागोन ना जाया बेसेबांथो 40 थाखा गाहाम गोदै जायाबा दे नों जादों दे हरदो लानोसै आङो ओमफ्राय बेलाय बेसे खांख्रिखलायालाय बेलाय सोरथो बावलांखो Ada. Sampai mentok kok dak. सासु लोंनोसै नै लाखांबाय मा लाखो सासो लोंबावबायसो नै सासु मैथा होआ ओरैनो ओइ मैथा लाबाय मैथा लाबाखै जाजायोहाय माननानै जि होजाबाय इभिनिंनि साहा लोंसै जोंहा इभिनिं टि ओमफ्राय मामोनलाय बे बोल्डार समोसा छोटा समोसा नै जाखावनोसै दाहाय ओमफ्राय उदैया गेस जाला जोबसिगोन खोमा ओंखामबो जायाखै जोंहा ओमफ्राय ओंखामबो जायाखै जोङो दिनैहाय ओमफ्राय दायो बेखौनो जानानै थानोसै ना मा होनो दे जादो गथ'मानिया जि जाबाय गथ'मानिया दिनैहाय